आंखौना हर फैलाखौ हिनजावफ्राथ' फैलासो नायनो फैखायो नोंना दा बिपिएफनिफ्रानो बेबायदि बुङो आरोखि दा इउपिपिनि मिटिङाव फैलासो नायनो फैयो दा नोंथांमोनासो मानो फैदों नङा होमबा फैलाखौथ' नुबाय दा फैला नायनो फैनाय बिथांमोन बेखायनो आं बुंनोसै आरोखि फैलाखौल' जायफ्रा नायनो फैदों गासिबो नुबाय नुवाखै होनबा नुबायब्ला बै फैलाखौल' नायनो फैनायफ्रा थांदो आरोखि थांनो हासिगौ बिसोर दा बेवहाय जायफोरा इउपिपिएल आरो बिजाथिखौ मोजां मोननानै फैदों बिथांमोना थादो फैलाखौल' नायनो फैनायफ्रा थांनो हासिगौ आरोखि थाङाखै माथो रावबो दा बेखायनो नोंथांमोना जायफ्रा इउपिपिएल दोलोखौबो मोजां मोननानै फैदों बिथांमोनखौ इउपिपिएलनि जानानै खनसे गोबायै आखाइ खबनानै खावलायबाय आङो दा बेनिफ्राय बारा हाबाखै बेनिफ्राय इजिपि थानो हागौलै नांगोलनि मानसिफ्रा माबा इजिपियावसो भट होनो होदों बर'फोरखौ मैदेराव जोंनि बर'फ्रालाय माला मैदेराव भट होफेरनायब्ला जाम्बा जाम्बा होफेरदों मालाबा होफेराखै जों नांगोलाव नङाबा ट्रेक्टराव होदोंमोन गोदो नांगोलाव होदोंमोन बांसिनानो एबार बांसिनानो ट्रेक्टराव होनो नागिरदों नोंगोना जोंलाय माला मैदेराव होफेरबायनो जाम्बा जाम्बा मैदेराव होग्रा गैया बे आखाइखौनो बरिया आदा बुदां बर'बा फैफानो नागिरदोंमोनलै जोङो थारमाने हारिमुनि मानसिफ्राबो सोलायनायखौ लुबैना परिबर्तनखौ लुबैनानै इउपिपिएलनि जानानै जोङो जि हायो खामानि मावबाय दं आरोखि गोदो सिनेमा बानाय बुथुमनानै 25,000सो जमा जाबायमोन आंनाबो 15 बोसोराव बेखौबो इउपिपिएलनि नामाव बाहायजोब्बाय आङो फैसाखौ गैखाया आरो बुदां बर'बाबो दाखालि हासुंसे फैसा खुस्रा बे आबो गिनानै गारि भारा नांगौ होननायखौ हरदोंमोन आब'खौथ' जोंनिथिं माबा जोङो गंगार दादेसो होनना मानसिखौ गंगार दादेसो आरो खैला मैलानि सासे मानसिया होनदों नङालै बेखौ बे गंगार हाजोनिफ्राय सासे सेंग्राया गोसथोनानै गंगार हिनजावखौ लाना फैनानै बर' खालामफैदों आंबो नंगौ नालाय नोंखौ गंगार दादे होनबाय गंगार बायदि नुया मानसिखौ दा बुदां बर'बाबो फैफानो नागिरदोंमोन लाफायाखैना रागा जोंनानै माबा बोराय गथ' बिनियासो फैनानै रायजोफोरा आं हाबा जायाखै दे बिफेरदों हाबा जायो आंसो जायाखै हाबाखौ थाङो बिसिनि हाबा जाया दा आं बिराद मोजां मोनदों नोंथांमोननि जायगायाव फैनाय माबा दारि खेबजां खुगाया जुमाय मोनामनायफ्रासो आर'नाइ फालिखौ सोदोंमोन नोंथांमोननि जायगायाव सासे सिख्ला मानसि सिख्ला नामा नायस'नाय नासिना मोजां जायखिजाया हिनजाव मानसिजों आर'नाइ फालि सोजानो मोना बिराद मोजां मोनदों आं बिराद गोजोननाय मोनदों आङो से थाखा माने माथो जांदा जोंहाथ' एसे नुलायलायबावबायसो नोंहा रायजो आदा बुदां बर'बा फैफानो नागिरदोंमोन हाबा जाया होनना लाबाय थानायखाय आं लाफायाखिसै आरो बेवहाय इसिबां बुरजा जमा जानो हादों इसिबां बुरजा थुबुर जानो हादों नोंथांमोननि समस्थियावल' नङा गोबां जायगायाव मिटिं खालामबोबाय जेरावबो रायजो राजाफोरा लोब लोब फैदों आरो बिथांमोनहा गासैबो परिबर्तनखौ लुबैदों सोलायनायखौ लुबैदों मानोना जों दिनै
मोनसे खोथाखौ सिन्था खालामनो बायथ' जादों जों हिसाब खिथाब खालामनो बायथ' जादों गारनाया थरायजों रायजोबो नङाबा बिराद मोजां मोनलै आंना गारनाया दा जों बयबो हिसाब खिथाब खालामदों दाजाब दानख' खालामदों जों 17 बोसोर बिटिसिखौ सालायबोबाय हाग्रामा महिलारिनि दैदेननायाव बे बिपिएफ सरकारा दा बिनि उनाव जों रायजो राजाफ्रा बयबो हिसाब खिथाब खालामदों दाजाब दानख' खालामदों जों मा मोनखो मा खोमानांखो बयबो जों बेखौ दाजाब दानख' खालामदों दा बिनि उनाव जों नुबाय दिनै बिपिएफ सरकारा जोंनि गोरिब गुन्द्राफोरखौ बे 17 बोसोराव थगायबोदों बन्सित खालामबोदों जोंखौल' नङा बिटिसिआव थानाय जिमानखिनि जाति जनगोष्ठी दङ गासैखौबो बिथांमोना बन्सित खालामबोदों दा बेखायनो जों सिन्था खालामबाय जे हाग्रामा महिलारिनि दैदेननायाव जोङो बे बिटिसिखौ लाबोदोंमोन बिटिसिनि एकर्डखौ खालामदोंमोन बेखायनो हाग्रामा महिलारियानो बे बिटिसिखौ 17 बोसोर दैदेनदों दैदेननायनि खाबुखौ बिथांमोननो होदों किन्तु जों दिनै मोनसे गोदान एकर्ड खालामनानै लाबोबाय जों बेखायनो सिन्था खालामदों बे 17 बोसोर हाग्रामा महिलारि दैदेननाय आरो हाग्रामा महिलारिया बे बिपिएफ सरकारा जोंनि रायजो राजाफोरखौ बन्सित खालामबोदों जोंखौ सोबख'बोदों नासयबोदों बेखायनो जों बे बिटिआरखौ दिनैनि दिनावहाय गुबुन सासे सोरबा मोजां दैदेनगिरिनो जों आगारनानै होनांगौ दैदेननायनि खाबुखौ होनांगौ जों दिनै बेफोर खोथाखौ गासैबो सिन्था खालामदों जायफ्रा साननो हनो रोंनाय मानसिफोर दङ दिनै बे बिटिआर एकर्डखौ प्रमद बर' दैदेननाय बै एबसु आरो एनडिपिफोरखौ लोगो लानानै जोङो खालामदों जायखौ जों बड' पिस एकर्ड होननानै बुंदों किन्तु जों दिनै नुनो मोनबाय बे एनडिपि आरो एबसु एबा प्रमद बर'नि दैदेननायाव जों जा बिटिआर एकर्डखौ लानानै फैबाय किन्तु हाग्रामा महिलारि आरो बिपिएफआ दिनैनि दिनाव बुंबाय दङ जे जोङो पावाराव फैनायनि उनावहाय बे बिटिआर एकर्डआव थानाय मोनसेबो दफाफोरखौ जों मावफुङा होननानै हाग्रामा महिलारिया गावनो बुंबाय दङ दा बेखायनो जों बुंदों हाग्रामा महिलारिया जेब्ला बिटिसिखौ लाबोदोंमोन बिटिसिनि एकर्डआव सिगनेचार होदोंमोन बै समावहाय एनडिपि भाइफ्रा कुनुदिन बुङाखैमोन जे बिटिसिखौ जोंनो नाङा बिटिसिआव जेबो गैया बिटिसिनि एकर्डआव थानाय दफाफोरखौ जों मावफुंनो खाबु होआ होननानै कुनुदिन एनडिपिफ्रा बुङाखै किन्तु दिनैनि दिनावहाय हाग्रामा महिलारि बिथाङा एनडिपिफ्रा लानानै फैनाय बे बिटिआर एकर्डखौ नेवसिनाया जोङो बुंनो नागिरदों एनडिपिफोरखौ अपमान खालामनाय जादों एनडिपिफोरखौ लासिं खालामनाय जादों बेखायनो जायफोर एनडिपिफोर दङ साननो हनो गोरों बुजिनो गोरों जायफोर एनडिपिफोर दङ बिथांमोना बुंदों 34 इयार्स आन्दलन खालामनायनि उनावहाय जोंनि न'खरा धंस जालांबाय सोरबा बिफा गावथारजाबाय सोरबा फंबाय गावथारजाबाय सोरबा हिनजावा गावथारजाबाय दिनै जोंनि न'खरा धंस जालांदों बे 34 इयार्स आन्दलन खालामनायनि गेजेराव आरो बिनि उनावहाय जों दिनै मोनसे एकर्ड लानानै फैदों जाय एकर्डआव जोंनि एनडिपिफोरनि रिहेबिलिटेसन गायसनफिननायनि दफा दङ जों एनडिपिफ्रा मेन स्ट्रिमाव फैनानै रायजो राजाफोरजों थाफानानै जोंनि थांना थानायनि जि राहा लामा मोनसे दफा दङ जे बिथांमोननो एक्स ग्रेसिया थारमाने एककालीन हायज होनाय आरो जायफ्रा हायो बिथांमोना साख्रि मोननांगौ पारामिलिटारियाव सिआरपिएफआव एसएसबिआव सिआइएसएफआव गुबुन गुबुन माबायाव बिथांमोना साख्रि मोननांगौनि होननानै बे बिटिआर एकर्डआव लिरनाय दङ दा एनडिपिफ्रा बेखायनो बुंदों जे हाग्रामा महिलारि दैदेननाय बे बिपिएफ सरकारा जुदि देरहालांखांनायनि उनावहाय बे एकर्डनि दफाफोरखौनो मावफुङाब्ला जों एनडिपिफ्रा बे बिपिएफजों थानायनि मा ओंथि दङ बिपिएफनो भट होनायनि मा ओंथि दङ होननानै दिनैनि दिनाव माखासे साननो हनो रोंनाय बे एनडिपिफ्रा बेखायनो इउपिपिएल दोलोआवसो जगदान खालामफैदों रायजो राजा नोंथांमोन दा बेखायनो जोङो रायजो राजाफ्रा मोनसे खोथाखौ बुंबाय थादों जों बुंबाय थादों जे 17 बोसोर हाग्रामा महिलारि बिथाङा बे बिटिसिखौ सालायनानै जेबो खालामनो हायाखिसै दिनैनि दिनाव जोङो बेखायनो बे बिटिआर एकर्डखौ बेफोरबायदि दैदेनगिरिनो हगारनानै होलिया सासे मोजां दैदेनगिरि एबा
बे बिटिआर एकर्डखौ जायफ्रा खालामनानै लाबोबाय एबसुनि बै समनि दैदेनगिरि एबा दानि जोंनि इउपिपिएल हान्जानि आफादगिरि बिथां प्रमद बर' गोविंद बसुमतारी बा जायफोर एनडिबिफ्रा बे बिटिआर एकर्डआव सिगनेचार होबाय सिगनेटरि जाबाय बिथांमोनानो बिटिआर एकर्डनि दफाफोरखौ मावफुंनांगौनि दायित्वखौ लानांगौ होननानै जोङो सिन्था खालामदों। दा जों नुदों दा बिथांमोननि गेजेरनिफ्राय सासे साबसिन लिडार जाय लिडारा क्वालिटि दङ जाय इडुकेटेड लिडार जाय लिडारा बिटिआर एकर्डनि सायाव सेन्टिमेन्ट दङ बेफोरबायदि लिडारखौसो जों दिनैनि दिनाव सायख'नांगोन होननानै जों रायजो राजाफ्रा सिन्था खालामदों। दा जोंथ' नुदों दिनैनि दिनाव प्रमद बर' बिथां सारा सासे नेसनेल फिगारनि सासे लिडार सासे दैदेनगिरि आरो बिथाङा बिटिआर एकर्डनि प्रथम फार्स्ट सासे सिगनेटरि दा बेखायनो बिथाङानो बे बिटिआरनि चिफ जानानै बिटिआरनि एकर्डनि दफाफोरखौ मावफुंनांगौ होननानै जों दिनै बयबो सिन्था खालामदों। जों आर्टिस्टफ्राबो सिन्था खालामदों हारिमुनि मानसिफ्राबो जाय हारिमुनि मानसिफ्रा मोजां खोथाखौ सिन्था खालामदों जाय साननो हादों जाय बुजिनो हादों बेखायनो दिनैनि दिनाव इउपिपिएल जानानै खामानि मावबाय दं। आरो जायफोर आर्टिस्टफ्रा टेम्परारि नैबे इलेक्सननि टाइमाव फैसानि खोथाखौल' सिन्था खालामदों बिथांमोना साफा सानैया बिपिपि जानानै स्टेजआव ओंखारलाबायदों। किन्तु जायफ्रा मोजां खोथाखौ सिन्था खालामदों जोंनि महरगिरिफोर आर्टिस्टफोर बिथांमोना दिनै इउपिपिएल जानानैसो खामानि मावदों। मानोना जोंबो दाजाथानखौ खालामदों बे 17 बोसोरनि उनावहाय जों आर्टिस्टफ्राबो हिसाब खिथाब खालामदों बे 17 बोसोराव हाग्रामा महिलानि दैदेननाय बे बिपिएफ सरकारा जों आर्टिस्टफोरनि थाखाय मा खालामखो मा मावखो जोंनि बर' हारिमु आरो बेजों लोगोसेनो गुबुन गुबुन जाथि जनगोष्ठीफोरनि हारिमुनि थाखाय मा मावखो जोंबो बेखौ दिनै हिसाब खिथाब खालामदों। दा बिनि उनाव जों नुबाय दिनै जोंनि गेजेराव खेराइ मोसाग्रा पार्टिया गोमालांबाय खाम दामग्रा सिफुं सुग्रा मानसिया गोमालांबाय। मानोना दिनै जायफोर खेराइ मोसायो जोंनि सिख्लाफोर बिथांमोना बेस्रा मोसानानै ब्लाउस गांसेनिबो दाम मोना। मानो मोसाबाय थानो हाबा जानायनि उनावहाय फिसाया मोसानो होला मोसाबानो बुयो नोंसिनियाव बुवा खोमालै एसे दहाय मोसादों आंथ' सानबायसो थादों गासिबो मोजां गोजालै ना मोजां नायबासो नुबाय सिबुर गोनां जाबाय सिख्लाफ्रा मोसाला नोंगोना मानो मोसानो। दा बेखायनो जों बुंदों जों बेफोर हारिमुखौ हमथाना लाखिनो गोनांब्ला बेफोर हारिमुखौ जों फेहेरना होनो गोनांबा बै आर्टिस्टफ्रा गासिबो हमस्टाफोर मोननांगोन प्रफेसनेल हिसाबै लानो हानांगोन थांना थानायनि मोनसे राहा हिसाबै लानो हानांगोन बे बागुरुम्बा मोसानायखौ बै खाम दामनायखौ। दा बेफोर खोथाखौ जोङो बिपिएफ सरकारखौ बुंबोबाय थादोंमोन किन्तु बिथांमोना खुनु गुरुत्व होआखिसै जेबो इम्पर्टेन्स होआखिसै। बेबायदिनो जों सिनेमा बानायग्राफ्राबो बुंदों जोंना एक्टर एक्ट्रिसफ्रा सिनेमा बानायो इन्टारेस्टआवसो बानायो जेबो फैसा मोना मिथिबायना। बेबायदिनो सेंग्राफ्रा एक्ट्रिसफोरखौ सिनेमायाव नुबाय बिराद बुरजा फिल्मबो बानायबाय बिराद फैसा दंखोमालै होनना गोसोथोनानै लानानै थांबाय सानथामसो उनाव मेकआपआ जुदि गुगालांजोबा महराबो नुबाय मेकआपआ गुगाबाय नालाय गैला साइज नुला आरोखि। बेनिफ्राय मा जाबाय सानथामसोनि उनाव उननिफ्रायनो लाबो नों खालामनाय सिनेमानि फैसाया आरो जाबाय फैसायानो गैया बहानिफ्राय होनो दुलदुब दालदाब बुबाय मा डाइरेक्ट जोब्बाय गनाय सोर नोंगोना नङा रायजोफोर। दा बेखायनो बुंदों बेफोर आर्टिस्टफ्रा गासिबो हमस्टाफोर मोननो नांगोन नोंगोना नङा। दा हमस्टाफोर मोननो गोनांबा जों सिनेमा दिहुनग्राफ्रा प्रफेसनेल लानो हानांगोन। जोंहाथ' दिनै सिनेमा दिहुननानै सिनेमा दिन्थिनो जायगायानो गैया बबेबा फुजासालिफ्राव दिन्थिबायो बेबो अखा जुब जुब हायो ओंखायनो थांनाय बोसोराव फैसा लाखादोंमोन 15,000 देखायनायनि सिगां ओजोंहाय अखा जुब जुब हाना होबाय बेस्राफोर
थमुथिनिफ्रा मानसियानो जाला फन हरबा सुइस अफ खालामनानै लाबाय आङो फैसा हरफिनलाबाय नोंला बेबायदि आरोखि दा बेखायनो जों बुंदोंमोन जे जोंनो मिनि सिनेमा हल बानायनानै होनांगौ जोंहा बिटिसि ओनसोलाव 60-70 खानसो मिनि सिनेमा हल बानायनानै जायगा दङ नङा होमबा दा गतिके बोसोरसेयाव गंबा गंबायैब्लाबो 10 बोसोराव 50 खान सिनेमा हल जायोमोन नाथाय बिथांमोना बेफोरखौ जेबो गुरुत्व होआखिसै दा बेखायनो जों आर्टिस्टफ्रा मा खालामबाय जों RTI होदों 2015 सननिफ्राय 2020 सनसिम जे मा खालामखो बे सिनेमा एन्ड कालचार डिपार्टमेन्टनि फैसाखौ बिसोरो मा खालामखो बिपिबा होननानै जों मोनसे RTI होदों RTI होनायनि उनाव नुबाय जोङो मोनसे बिराद गोलाव लिस्ट दं आंनियाव RTI होनायनि उनावहाय बे लिस्टखौ मोनगोन जोङो रिपर्टखौ मोनदों नुबाय जे EMPA सिनेमा एन्ड कालचार डिपार्टमेन्ट EMPA बिथाङा गावनि हिनजावनि नामाव बे 5 बोसोराव खनब्रै 4 लाख 5 लाख 4 लाख 5 लाख सिनेमा दिहुननायनि मुङाव फैसाखौ दिहुननानै लाबाय ओरैबायदि दुखुनांथाव जोंनि थाखाय लाजिनांथाव आरोखि दा बेबायदिनो माखासे गोलाव लिस्ट दङ बिसोरखौबो नायबाय जोङो रावखौबो सिनायनो हाया रावबो सिनेमा बानायग्राबो नङा रावबो एक्टरबो नङा रावबो आर्टिस्टबो नङा 6 लाख 7 लाख 8 लाख थाखा दिहुनबाय बिसोरो गासैबो बिसिनि रेजिस्ट्रेसनाबो डुप्लिकेट गोजा आरोखि दा बेबायदि दा बिनि उनावहाय 5,000 10,000 15,000 बै जोंनि आर्टिस्टफोरनो IBS होयो जाय मोसाग्रा जाय मेथाइ रोजाबग्रा बैसोरनि नामाव IBS होयो आरोखि दा बे IBS नि लिस्टआबो दं जोंनियाव बेयावबो नायबाय जों रावखौबो सिनायनो हाया रावबो मेथाइ रोजाबग्राबो नङा रावबो मोसाग्राबो नङा बिसोर जाहैबाय सोरबा PA नि बाय बाहागि सोरबा EM नि बाय बाहागि सोरबा BPM नेतानि फिसाला बाय बाहागि सोरबा BPM नेता बेफोरबायदि गोजा आरोखि बे 5-10,000खौबो गावसोरनो राननानै लाजोबबाय दा बिनि उनावहाय जों मा साननांगौ जों मा सिन्था खालामनांगौ दा जोंबो सिन्था खालामबाय बेखायनो जोंनो परिबर्तन नांसिगोन जोंनो सोलायनायखौ नांथारसिगोन नङाब्ला जानाय नंला होननानै जों आर्टिस्टफ्राबो परिबर्तननि थाखाय सोलायहोनांगौनि थाखाय दिनै खामानि मावबाय दङ जायफ्रा मोजां खोथाखौ सिन्था खालामदों दा जियानो जा रायजो राजा नोंथांमोन दा आंनि बेलायाव आरो मोनसे दंबावो आरोखि आं राजखान्थियाव फैनायनि जाहोना दा बिनि आगोलनो बेखायनो नैबे मोनसे खोथाखौ बुंग्रोगोन आङो नोंथांमोनजों गुबुन समाव आङो जेब्ला लोगो मोनलायदोंमोन अब्ला आं सासे एक्टर हिसाबै नोंथांमोनजों लोगो मोनलायदोंमोन बायदिसिना डायलगबो नोंथांमोनहा खोनादोंमोन किन्तु आं दिनै नोंथांमोननि खाथियाव सासे राजखान्थिनि बिबानगिरि हिसाबैसो फैदों बेखायनो राजखान्थिनि खोथासो बुंबाय दङ राजखान्थिनि खोथाखौसो रायज्लायनो नागिरदों नोंथांमोनजों बिसायख'थियाबो खाथियाव फैबाय नालाय नङा होमबा दा आंहा मोनसे जाहोन दंबावो राजखान्थियाव फैनाया मानोना आंबो सासे केन्डिडेटसोमोन देग्लाय जोंनि कक्लाबारि समस्तियाव नोंथांमोना खोनादोंना खोनायाखै मिथिला आरोखि आंबो सासे केन्डिडेटसोमोन बे मेन्डेला फाग्लायानो खालामदों आंखौ केन्डिडेट सिनेमायाव केन्डिडेट जाबाय थायो साला मोगथाङावबो जानांगौ जाबाय आंखौ बेबायदि होननानै आंबो केन्डिडेट जाबाय नमिनेसन होखांना फैनानै गावहा मा जाबाय मेन्डेला खारखुमानानै थाबाय सोरजोंबा दङ जाखोना माखोथाय बे खारखुमानाया दिनैसिमबो गैया मबाइलासो सुइस अफ जानांबाय देथार जाबाय सोमा फाग्लाया देथार जाबाबो जाहैबाय मोजां नङा दा बेबायदिनो आंहा सासे केन्डिडेट जानानै थाबाय आरोखि दाना केन्डिडेट जाखांनायनि उनावहाय जोंनि कक्लाबारिनि खायसे रायजो राजाफ्रा आंजों रायज्लायफैबाय आंखौ एसे गियोलै जोंनि जायगानि मानसिफ्रा गैला गरम होननानै मिथिगौना बै स्कुलावबो गथ'फ्रा आंखौ बिराद गिखायो आरोखि बे गोदान समाव एसे बायदि थेख्ला फैयोना बिसोरो आरो मिथिया आंखौ नुनानै दाउ आरोखि फैला लामाफ्राव होजोबबा ओरै जालायबावसै थेख्लाया गोदान फैनायफ्रा
साननैसो उनाव बिदिनो मास मोनसे थांबाय मास मोननै थांबाय मास मोनथाम थांबाय एसे लावथि सिनायफोरखौ नुबाय हेद माथो इलाय फैला नोंनालै सायाखौ नुबानो थाखुमायो आरो दा बै जोंनि जायगानिफ्राय ओंखायनो आं फैला गरम मोनो माने गोदो कलेजाव बै शिलंआव फरायनायाव मोनसे केरेट सोलोंना फैदों खासियाफोरजों बै जायगानि जौ लोंग्रानि दावराव खालामग्रा सेंग्राफोर ओंखायनो बाल्थिं बुल्थिं खेबबासो बुबाय आङो ओंखायनो फैला गरम होननानै गिखायो आरोखि दहायबो माबा होननाय खोनादों एकदम बार'नानै जोख्लायहरदोंमोन आङो आंनिया देनजारसो सिरिनाव मोननाय बायदि नङा दे आङो बेखौ खिन्थु गोसोआव लाखानायजोबो सिरिनाव बेलेग नोंथाङाव बेलेग दा जोंनि जायगानि रायजोफ्रा आंखौ बुंफैबाय खावलायफैबाय जे फैला भाई जोङो दिनैनि दिनाव एसे मोजां सिन्था खालामनायनि सम फैबायलै जोङो परिबर्तनखौसो लुबैदों सोलायनायखौसो लुबैदों दा गतिके नोंथाङाबो जोंजों सोलायनायाव थानांसिगोन परिबर्तनावनो जों फैदो बेबायदि होननानै आंखौ खावलायदों आरोखि दा बेबायदि बुंबाय थानायखाय आंबो साननानै नायबाय जोंनि समस्तिनि रायजो राजाफोरा मा सानमारदों बेखौ आङो स्टाडि खालामनानै नायदों रायजोफोर स्टाडि खालामनानै नायनायनि उनावहाय जोङो नुबाय जे दिनैनि दिनावहाय जोंनि कक्लाबारि समस्तियावबो जेसेबां इडुकेटेड मानसिफोर दङ साननो हनो रोंनाय बुजिनो रोंनाय मानसिफोर दङ बिसोर गासिबो जोंनि कक्लाबारि समस्तियावबो परिबर्तन नङा होमबा रायजोफोर दा जोङो 1500 बायजानायनि सम गैया दा गतिके आं बुंगोन परिबर्तन निश्चित सोलायखाथारसिगोन आरो सोलायखाथारसिगोनबा जोङो बयबो सोलायनायजों सोलायफानो रोंनांगौ नंगौना नङा सोलायनायजों जाय सोलायफानो रोङो बेखौनो बुद्धियाव होननानै बुङो सोलायनायजों जाय सोलायफानो रोङा बेखौ जाम्बा होननानै बुङो गुबुन समफ्राव जायफ्रा बिपिएफनो भट होदोंमोन दा बेखायनो बिथांमोनखौ बुंदों जेराव बेवहाय नोंथांमोननि केन्डिडेटआनो गैखाया जेराव बिपिएफआ सरकारावनो फैखाथारला बिपिएफनि सापर्टारनो नङा होमबा भट होनांगौनि मा खोथा दं बिपिएफनो भट होनांगौनि मा खोथा दंबावो जाबोबाय 17 बोसोर बिपिएफआव 10 बोसोर 5 बोसोर जाबोबाय नोंथांमोना आंबो बिपिएफनिलै जाबोबाय एबार जाखाथारला बिपिएफजों इउपिपिएलआसो सरकार जासिगोन बे बिपिएफआवलाय मा थाबावनो नांलाय नोंसोरबो फैदो ओरैजाय इलाराव नंगौना नङा ओरै जाफैदोलाय आरो जोंनिया मा बुंनो नागिरो जोंनियालाय बिपिएफआ इयावल'सो जेनगोन जोंनाथ' बिपिएफआ सरकार दाखागोन ना माबोरै मिथिगौ नों सरकार दाखागोन होननानै बेयाव थानाय मानसिया माबोरै मिथिगौ सरकार दाखागोन ना जोंनि बाक्सायाव मा जादों बोरै मिथिगौ बियो उदालगुरियाव मा जादों बोरै मिथिगौ बियो क'क्राझाराव रायजो राजाफ्रा मा सिन्था खालामदों बोरै मिथिगौ बियो सोर बुंनाय खोथाखौ बुंदों बियो गावनि स्टाडिजों बुंदों ना सोरबा बुंनायखौ बुंदों बेथ' सोरबा बुंनायखौसो बुंदों नङा होमबा मालाय बुंनायखौलाय मानो लानांगौ नोंहा खर' गैया नामा बे खर'खौलाय मानो मालायजों सालायजादों जाम्बा नङा होमबा दा मोजां सिन्था खालाम साननानै नाय जों रोखा फोरमायनानै होदों नोंबो स्टाडि खालाम माबायाव बाक्सायाव आंजों सप्तासे थाहै जानाय लोंनायखौ बिनाफि दा बेखायनो गोदाव सोराव सानबाय थानायनि सम गैया रायजोफोर नङा होमबा परिबर्तन निश्चित सोलायनाया जाखासिगोन इउपिपिएलआनो सरकार फैखासिगोन बेबो अब्लालाय जोंलाय मा गुबुन खोथा सिन्था खालामनांगौ दङ दा बेखायनो रायजो राजा नोंथांमोनखौ जेबो गोनो गोथो जायाबालासिनो फैगौ समफ्राव जेला इलेक्सन जायो ट्रेक्टरनि सावगारियाव भट होनो खावलायबाय बेखौनो फाव खावलायनानै आं नोंथांमोननिफ्राय बिदाय लाबाय गोजोन्थों खुलुमबाय थेंक इउ